वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो बर'नि अरायजो आरो अरायजोला आथोनाव गोग्लैनाय सोदोबफोर एबा मानसिफोर एबा अरायजो आरो अरायजोलाफोरखौ नोंथांमोननो आं फोरमायनो आखायाव लादों। फ्राय लोगो नोंथांमोनहा मोनथाम मोनब्रै खायफाया मोननै बा मोनथामनिफ्राय बारा नागिरनानै मोननो थाङा। नाथाय आं अरायजोलाखौ मोन 17ता आरो अरायजोखौ मोन 10ता नोंथांमोननि गेजेराव खोन्थानो आखायाव लादों आरो बियो माबोरै जायो बेखौबो नोंथांमोननो क्लियार खालामनानै होनो आखायाव लानाय जादों। दा खोथाया जाहैबाय ओरैनो नाङा बादिमोन, भिडिअआ बाथ्राया ओरैनो गोरलैमोन, नाथाय फरायसाफोरा फ्रायानो बेखौ मिथिया एबा बेफोरनि बागै बिजाबाव फ्राय लिरनाय थाया। बेनिखायनो नोंथांमोनखौ इउटिउबनि गेजेरजों फोरमायनायनि थांखियै बे भिडिअखौ आं बानायनाय जादों। फैदोब्ला लोगोफोर जागायदिनि। लोगोफोर, गिबियाव आं खिन्थानो आखायाव लादों अरायजोला आथोननि सोदोबफोर। बे हिसाबै फार्स्टआवनो दङ बादारि। बादारिया जाहैबाय जायफोर दंफां दाननो थाङो। लोगोफोर, बर'फोरनि गेजेराव दंफां दाननाय हाबाखौ गोदो हौवा मानसियाल' मावोमोन। बेनिफ्राय हिनजाव मानसिफोरा हाग्रायाव दंफां लायनो थाङामोन। बेनिखायनो बे दंफां लायनो थांग्रा बादारिखौ अरायजोला आथोनाव दोननाय जादों। मोनसे जाहैबाय दौरि। दौरियाबो जाहैबाय माबे खेराइयाव मोन्थोर रायनानै होग्रा बा फुजा फोरबोआव मोन्थोर रायसंनानै होग्रा मानसिया बर'फोरनिया हौवा मानसियाल' जायोमोन। नाथाय आथिखालाव गुबुन गुबुन माखासे नायखांग्रा एबा गुरुफोरनियाव जों हिनजाव मानसिफोरखौबो नुयो। नाथाय आथिखालनिखौ लायालासै दोरोङारि बादियै ट्रेडिसनेल बादि बा ट्रेडिसन बादियै जों गोदोनिफ्राय जाखौ बाहायबोदों बेखौसो लानांगोन। बेनिखायनो दौरियाबो अरायजोला आथोन। लावखारा जाहैबाय उन्दै मानसि जाय मोसौ गुमो एबा उन्दै मानसिखौ जाय न'खराव खामानि मावनो मोसौ गुमनो मैसो गुमनो लाखिनाय जायोमोन। बेखौ हिनजाव मानसिफोरा बे खामानिखौ मावामोन बा मोसौ गुमामोन। बेनिखायनो लावखारखौ अरायजोला आथोनाव दोननाय जादों। अजायाबो जाहैबाय माबे खेराइ एबा गुबुन गुबुन माखासे फुजा फोरबोआव सोमोन्दो गोनां हाबाफोरखौ दैदेनलांनो थाखाय अजाखौ हौवा मानसिखौल' बाहायनाय जायोमोन। अजा होननानै बुङोब्ला बाहाय सोरबा माबा मोन्थोरजों बेक्तिगत हारसिङै मुलि हरग्रा, मोन्थोरजों माबा मोनसे बेराम आजार फाहामग्रा बेखौ बुंनानै जायाखै। बाहाय बुंनाय जादों बाथौआरिनि अजा रायसंग्रा एबा जोंनि फुजा फोरबोआव अजा रायसंग्रा अजा बिथाङाबो हौवा मानसियाल' जायोमोन। बेखायनो अरायजोला आथोन। बेनिफ्राय दङ दानथारु। दानथारु होननानै बुङोब्ला जों माखौ बुंदों? मानसि दानथारु नङा, मानसि बुथारग्रा नङा। बे जाहैबाय जिब जुनार बायदिसिनानि बेदर गोदानानै फानग्रा, जायखौ जोङो बिथांमोननिफ्राय बेदर मोनो, जेरै अमा गोदाग्रा बोरमा गोदाग्रा बिथांमोनखौ जों दानथारु होननानै बुङो। बेखौबो लोगोफोर बर'निफ्राय हौवा मानसिफ्राल' बेखौ मावनो मोनोमोन। ओंखायनो बेबो मोनसे अरायजोला आथोन। नाथाय आथिखालनिजों रुजुब्ला नोंथांमोना गोरोन्थि जागोन। मानो होनबा आथिखालना जेबो दोरों गैया, ट्रेडिसन गैया। आथिखालाव इक'नमिकनि एबा रांखान्थिनि माखासे जाहोननि थाखायसो बेफोरखौ आथिखालाव मावफैदों। फारसेथिंजाय दंबावो सिखारि। सिखारिया जाहैबाय हाग्रायाव मैहुर खालामग्राखौ होनो मैहुरारि एबा सिखारि। बेयावबो हाग्रायाव जिब जुनार हमनानै लायनायाव रावबो गोदोनि बर'फोरा हिनजाव मानसिया बेखौ मावामोन, हौवा मानसियाल' बेखौ मावोमोन। बेनिखायनो बेबो सिखारियाबो अरायजोला आथोन। बेनिफ्राय दङ मेख्ला। मेख्लाया जाहैबाय माबे अरायजोला आथोनखा, जायखौ जोङो बान दाननाय होननानैबो बुंनाय जायो। बेखौ जो आथोनाव जों नुनाय जाखाया, मेख्ला। आरो फारसेथिं दं खासि। खासियाबो एखे रोखोमनि, जायखौ बान दाननायानो। मेख्लाया जाहैबाय मोनसेया गाज्रि मोनसे मोजांमोन। ओमफ्राय मोनसेया खासिया जाहैबाय गारजानाय। बेखौ जों बयबो मिथिखागौ। बेनिफ्राय बांबुला। बांबुलाया जाहैबाय देरफुनाय दाउज्ला, गेसेरनो रोङाखै गेसेरहांनो नागिरनाय दाउजोला, बेखौनो बांबुला होनो। बेबो अरायजोलायाव गोलैयो। बारलांफा। बारलांफाया जाहैबाय गोदोनि जोंनि हाबा गोलाव एबा जोंनि हाबा गोलाव खुंनायाव थायोमोन। बेयो बैराथिजों लोगोसे बारजोजों लोगोसे थाफायोमोन, जाय लामा थफायाव हा जावनानै जोंनि हाबाखौ खालामोमोन। हा जावना लाबोनानै हौवा गोदाननो गानहोनोसै लामा गेजेरनिफ्राय। बेनिफ्राय हौवा गोदाननो गानहोयो। अमा खर' गाननानै मोसायै बरायोमोन आलासिफोरखौ। बे जाहैबाय बारलांफा, बेबो अरायजोला आथोन।
फारसेथिंजाय जों बेगार बेगारा जाहैबाय माबि गोदोनि समाव आहमनिफ्राय फैनाय बेयो आसामाव आहम जाजेननाय जायनाखि राजाफोरनि समाव मा होनदों बेगारा राजाफोरा जेबो मा होनो मावनायनि जेबो फिथाइ एबा जेबो बेथन एबा जेबो सेलारि होआलासेनो सासे मानसिखौ बेखारावनो खामानि मावहोयोमोन जानाय थानाय आरो गाननाय जोमनाय जा गांफा गांनै होयो बेजोंनो हाबा मावहोयोमोन दा बेबादि बर'फोरनियावबो गोदो माखासे मा होनदों जमिदार थाखोनि मानसि टाइपनि मानसिफोरा बेबायदि मानसि फिदोंमोननो जायफोरखौ जानायनि गेजेरजों थैजासिम खामानि मावहोदोंमोन दा बेखौ हौवा मानसियाल' मावहैयोमोन हिनजाव मानसिखौ बिदि लायामोन ओंखायनो बेयो मा होनदों अरायजोला आथोनाव गोग्लैगोन बेगार अब्ला लोगोफोर अरायजोला आथोनखौ मोन 17टा मोनबाय दानिया फैदो अरायजो आथोन अरायजो आथोनाव जाहैलायबाय जोंनिया बखालि बखालिया जाहैबाय बर'फोरा गाव गावनि फिसाफोरखौ लानो खाबु मा होनो सम सोलाबियाव हाबा मावनानै सोलाबियाव माखासे उन्दै उन्दै ओरैनो सोरबा गैयै बा लेखा फरायै गथ'फोरखौ न'आव लाबोनानै मा खालामोमोन बै गावनि गथ'खौ लानो थाखाय दोनो बेखौनो जों बखालि आथिखालाव बेखौबो नुलिया बेबो अरायजो आथोन दौदिनिया जाहैबाय मा बे जोंनि खेराइयाव जाखांग्रा मोदाय अनस्राग्रा मोदाय गाखोग्रा जायनाव बे मानसिया हौवा मानसिया जाया हिनजाव मानसिनावल' जायो बे जाहैबाय मा बे दौदिनि बेबो अरायजो आथोन सुनदावरि एबा सुनसुनि जाय आइजोआ दोरदों मा होनो दाबसेयाव दसेबो दलद थाथेरा एबा न'आवनो थाया सुन जेराव मेरावनो थांदावबाय थायो थाबायथिंलाबाय थायो बेखौ मा होनो सुनदावरि एबा सुनसिनि होननानै बुङो बेबो अरायजो आथोन हौवा मानसिखौ बिदि बुङा फारसेथिंजाय सांग्रेमाया जाहैबाय जाय हिनजाव फिसा जानो रोङा बेखौ गोदोनिफ्राय फोथायोमोन सांग्रेमा फिसा जानो रोङाबाथाय बेखौ हौवानि फारसे दाय हमामोन खालि हिनजावनियावल' हमनाय जायोमोन बेनिखायनो मा होनना बुङो बै हिनजावखौ सांग्रेमा होननानै बुंनाय जादोंमोन ओंखायनो बेबो अरायजो आथोन नाथाय आथिखालाव बेखौ बिगियाननि नोजोरजों नायबिजिरनानै हिनजाव हौवा मोननैयावबो दाय मोननाय जासै बे हिसाबै हौवानियाव आथिखालावसो मोननाय हिसाबै दा हौवाया मा होनो बै समाव हौवानि फारसे जेबो बेबायदि मुं दोननाय जायाखै ओंखायनो अरायजो आथोन नाथाय खायफाया हौवाखौबो सांग्रेमा होननो नागिरदों आथिखालाव नाथाय बै समाव जाय समाव बर'फोरा आइजो मानसिफोरखौ फिसा जानो रोङाबा सांग्रेमा होनदोंमोन बे समाव हौवा मानसिया दि बेबायदि जायो बेखौ बेबो बुंनोनो मिथियानोमोन बे दानिया जाबाय जोख्लिया जाहैबाय माबे जाय मा होनो जो आथोननि जेनेबा दाउबो जानो हागौ बिदै दैहां बेखौ होनगोन एबा मोसौबो जानो हागौ फिसा जाहां मा होनो फिसा खांनो सम सनायखौ मा होननानै बुङो जोख्लि बेबो अरायजो आथोनानो जायो बे हौवाया जाया बा जोलाया जाया थंब्रे एबा लामब्रे जाय मा होनदों हिनजाव मानसिफ्रासो खानायखौ गोलाव लाखायो दा बेनि गोलावनिफ्राय जुदि सोरनियाबा गुसुंब्ला बेखौनो थंब्रे एबा लामब्रे होननानै बुंनाय जागोन नाथाय हौवा मानसिफोरनिया लामब्रेयानो जा गोलावानो जा जेबोआनो नङा बिसोरनाव बुंखाया ओंखायनो थंब्रे आरो लामब्रेया अरायजोआव गोग्लैखागोनानो दानिया जाहैबाय हायनारिया जाहैबाय मा बे हौवाफोरखौ मालाबाबो हायनारि होना हिनजाव मानसिफोरखौल' हायनारि होननानै बुंनाय जायो समायनानि थाखाय बेखौनो मा होननानै बुंदों अरायजो आथोन बेबो उखुन्दिया जाहैबाय मा होनदों अमा फिसा होनो रोङै अमा मानसिया जेरै सांग्रेमा थायो बेबायदिनो अमा बुन्दिफोराबो फिसा होनो रोङै थायो बेखौ मा होनदों उखुन्दी बेबो अरायजो आथोन फारसेथिं बान्दिया जाहैबाय बान्दी बै बेखार मा होनो खामानि मावग्रा बान्दी एबा मा होनदों जकिं टाइपनिखौ जों जकार टाइपनिखौ जों होनाखै बाहाय मा जाहैबाय बान्दिया जाहैबाय मोसौ गायाबो मानसि सांग्रेमा बादि थायो मोसौ गायाबो मा होनो फिसा होनो रोङै थायो दा बै फिसा होनो रोङै मोसौ गायखौसो बान्दि होननानै बुंदों अब्ला बे मोसौ गाय बान्दियाबो माबे अरायजो आथोनाव गोग्लैगोन दानिया माइनावा जाहैबाय मा बेनो जाय मानसिया जोबोद मा होनो लोखि गोनां एबा जाय मानसिया जेरैबो बिथिंनिफ्राय गुन गोनां बेखौ जों मा होननानै बुङो न'खरनि जायनाखि गाहाय बा न'खरनि जायनाखि मा होनदों मोजां लाबोयो जाय हिनजावा बेखौ जों लोखि होननानै बुंनाय जायो एबा माइनाव होननानै बुंनाय जायो बेनिखायनो मा होनदों बै माइनावाबो अरायजो आथोनाव जागोन हौवाखौ मालाबाबो माइनाव होननाय जाया अब्ला टटेल गासै आइजोफोरनियावबो 10टा मोननाय जाबाय लोगोफोर बेखिनि दा नोंथांमोननि गेजेराव सोरबाफोर मिथियाखैमोन जानो हागौ अब्ला हमना ला निस्सय आंनि खोथायाव नोंथांमोना मिथिनो मोनबाय बेनि थाखाय नोंथाङा मा होनो भिडिअ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय लोगोसे नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायोब्ला जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि गोदान इनफरमेसनखौ गोरलैयैनो मोनबाय थायो गोजोन्थों।